नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर मा होनो दिनै 20 सेप्टेम्बर जों दिनै थांना थाहैगोन आरोना गाबोननिफ्राय फार्स्टआव दङ थ' गासैबो विश खालामदो जे जोंनि गासै आयराखि थियेटारा दिनै जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम मोजां जे जोङो माने आयराखि थियेटारनि नाम लाखिनो हायो गासै आर्टिस्टआ जे मोजां थायो मोजां खालामलांनो हायो गावबा गावनि खामानिफोरखौ बोर सारस्रिदो माने माथोआ मैया एसे मोजां जादोंमोन ना दिनै एसे बारासो जाबाय आं गिदों आरोना गाबोन माने माथो बायबा गोसोबायदि गाबनो हाया रायलायनो हाया डायलगफोर होनो हाया जायो नालाय दुखु नांदों आरोना आरो बिराद गोसोखौ डाउन मुड अफ मोनदों मानो होनबा जों दिनै जै थांसिगोन जेसेबां बेमार जा एक्टिंखौथ' खालामखानांगोन गावबा गाव सफा खालामखानांगोन आरो फारसेथिं न'खराव माने न'नि मानसिया जेसेबां खैफोद जाबाबो जों थांनो मोना इसोरा खालामथों आंनि न'खराव दा जेबो जाथों बा जोंनि गासै थियेटारनि टिमनि अल न'खरानो ना रावबो जेबो दाजाथों बयबो मोजाङै मोजां थाथों बयबो दुखु सुखु टेनसन गारबोना न'खरखौ गारबोयो दिनै थाखा फैसा आरजिनो थाखाय मायबा मोनसे जाफुंहोनो थाखाय दुखु नाङो जोंबो न'आव थानो लुबैयो मा खालामनो आरोना लामा ससेयाव दोनथ'बाय नै हाला ओमफ्राय नै बाससिम रोगागासिनो दं मेंबाय जि बुरजा दं बे मोनब्रैखौ लांग्रोनोसै आरो मोनब्रै दंबावो बासआ गोजानावसो दङ बासआव दोनहैनांगोन आरोना थांनो नागिरबाय जोङो गारिया फैबाय बयबो गाखोजोब्बाय जों दा थांसै आरोना थांसै बेलासि जागुलायबाय नै थफ्ला माखासे आयै जोंना लामा ससेयाव दङ दासिमबो मोनायाखै हर जालायलांबाय 8था जालायलांसै लामा गेजेरावनो पाम्पसार जादों जोंना थांना थाहैना रेस्ट लानो नागिरनाया बासनिफ्रायनो अखा फैबाय जोंना सिजोब्बाय आंनि बेगानो अबस्था गैला इसिङाव सिजोबदों बेगा गैला मारै फोरानबावनांगौथाय जिरायनो जायगा गैला नै बेसोरा गथ'फ्रा माबायदि जिरायबाय इसोरथ' दुगैजोब्बाय नै गुड मर्निं लोगोफोर मोखांबो सुवाखैना दासो सिखारदों आरोना माथोआबो एसे मोजां जादोंमोन ओमफ्राय गोदोफिनबावबायसो मा जागोन मिथिला ओमफ्राय जों मैया फैनायावहाय भिडिअ लाबाय थायासै मानो होनबा बिराद हर जाबोदों आरोना बिराद सिलिं सिला अखा गोजा माने बास सिङावबो माने खिरखिजों बिराद गोबाव गारसोना दोननाय जानाय बासखौ ओमफ्राय खिरखिनि जिं माने फुरा सोरखिनानै अखा हाबजोबदों ओमफ्राय जोंना बेग सिजोबदों सिदा सिजोबदों बिराद खस्थ' मोनबोदों आरोना ओमफ्राय आरो मोनफैनानैबो बिराद अखा नालाय हिखौ रुमसिम लाबोगौ मानियानो बेगा सिजोबदों ओमफ्राय गासिबो कम्बल ओमफ्राय गोजां बोथोरनि हि लायो जों नै बेफोरखौ सिजोबदों आरोना रुमखौनो हि लामग्रासो खालामबाय आरोना ओमफ्राय दिनैनिफ्राय जोंना श' दंमोन मिथिला इसोरा मा खालामो मोजां थांबाथ' हामगौमोन श' जानो हागोन ना हाला मिथिला आरोना नायनोसै दिना मारै थाङो दिनै फार्स्ट श'मोन आरो जोंना नायदो आंनि रुमनि हालोदा माबायदि जाना दं आरो पेन्डेला माबायदि जाना दं अखाया एनि रेगुलार पेन्डेला बेयावनोमोन आरोना जोंना ओमफ्राय अखा हागासिनो दं श' खालामनो हागोन हायाथाय मिथिया ओमफ्राय आब'नि रुमा बे सिख्लाफोरनि रुमा बे आंनि रुम आरोना लोगोफोर जुरिदांदो थायो ओमफ्राय उफाय गैया मालाय एथ' मोजां सफाखौ जों हि फोराननायसो खालामबाय आरोना मैया अखा मोनबोदों नालाय बेगा सिजोबदों सेस दख'नाफोरा सिजोबदों नालाय फोरानदों आरोना ओमफ्राय गोजां बोथोरनि हिबो लाबोफाखायो नालाय नै सिजोबदों बेगफोराव आयनायाबो बायबावबायलै नै अबस्था गैया